নিজে মাছ সংকো ফারো মিয়া রং হে মকল কি যাবলে তাং নি ও বড় দিজে সারা উঠতে লাগে নো না ফুমার হে পাই ও মম এই ওয়াকি না বড় পাই তো পাই জরা নো সরা আমার কাগজ পাল পানামা হই কিছু নাই খা অমন पहिलानो बुबाग्रानो खुलुमो फारो तै सिनि प्रेस मिडियानो हामबाय बिनि जों वाटक गामिनि सिनि ताखुक पूर्ण कुमार देव बर्मा 4 मास रमै बुफां रायजा जानाय बरफानो खुंफुरैबा बुफां रानि थांथानिगो बुफां केप्लै थैगि याथै नामाबाय या कंपुरा बाय थांखा बाहाराव फाथै सब थांबाय क्या इनका ताबा जिबिगो बनो ट्रिटमेन्ट खालायजागै दंगो इनके पारिबारिक अवस्था निराव नुबि माखा बेलाय खोना हामिया यांगनि लगे सं दंगो बसाबो खोनै दंगो गोबानो सोंथिनि जत पाल किसिनि तिप्रामथा पार्टी निंगै YTF निंगै जों पाल खसु बागानि बागै बयनु कुंतिनि फायमालाय फैजा दिनैनो सुबा मुंनि पान्दागो सखायजों दं सिनि YTF नि प्रेसिडेन्ट बरंगनासिन देबसि जमातिया दंगो सिनि दाउतम कुमार जमातिया दंगो बजुमालि मेम्बार तै दंबो इयां सिनि लिडार्स अफ कार्तिक जमातिया दंगो तेओ आमचाइनि लुकुरक निरक जखनो नुबाय खाना बरक लिडार्स अफ आमचाइनि वारियर्स अफ बरक जे मालायसा जानि जानि नुखुंनि हयते जे सुगलायसा बरक सुबा लागिनि तिनि 4 मास जरातै मनो चिकित्सानि व्यवस्था आसुक जरा फै फैनाखा इनके निरक मांखिलिगो नुगनाय याकुं ताकखाना हामियाखौ बिसनाखौ कम खालायजा तैबो सुबा सुनांग हायसि जों जे मानसाक तिनि थुंलाय थोरंगै जों पाल के जे मानसाक जरातै जों तिनि फायनो खुंखौ सुबा फैखा सरकारि बाबेबो जों ऑफिशियली बबो डिपार्टमेंट ऑफ जरातै सुबा सु खायमान बाहाय प्रोविजन दं as per provision boni application dok boni je दरखास्त दं मानो जों डिपार्टमेन्ट अफ लांग थांगै बाहाय के फाइनान्शियली तै बरनो एसिस्ट खायमानो अबो आनि व्यक्तिगत हयते आं चाइतकनाय तैसिनि लिडारसबो चाइतकबै तगै बरबो चाइतकनाय इनके जत नाय तनाय लुकुरनो खयजागो नुखुं बेलाय खारियाव मासैसा बरनो नुखुंगो फायगै जत पालखौ सुबा फायगै तैबो हामनाय जारा नुक्तनाय रमा सोंनोका जतनो हामबाय।